हेल' लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासिखौबो बरायनानै लाग्रोनाय थालाय बे लोगोफोर लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानांगौ दे। दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि सायाव नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बेपारि। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां बेपारि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआवनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला बर'नि बयजोंबो सिनायजाखानाय फावखुंग्रि बिथां मनालिसा हाज'वारि आरो बिथांजों लोगोसे मेथाइ रोजाबगिरि आरो फावखुंगुरबो बिथाङा सासे थाजिम नार्जारि बिथां। लोगोफोर बिथाङानो बे गोदान मोनसे फैनो गोनां बेपारि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो बिथाङानो थाजिम नार्जारि बिथाङानो रोजाबदों लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे मोनसे गोदानै फैनो गोनां बेपारि मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ जों थाबैनो नुनो मोनसिगोन लोगोफोर ओमफ्राय जों बे मोनसे गोदानै फैनो गोनां बेपारि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन होननानै बुङोब्ला आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजोंनो जों 7 डिसेम्बर खालि आरबि फिल्म प्रडाक्सन चेनेलनि गेजेरजोंनो नुनो मोनसिगोन लोगोफोर आरो बिथांमोना 7 डिसेम्बर खालिनो रिलिजबो खालामनानै होखागोन। नोंथांमोना बयबो बे साननैसोखौ नेनानै थाथ'लायोब्लानो जाबाय लोगोफोर आरो सोर नायनो एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो लोगोफोर। बे गोदानै मोनसे फैनो गोनां बेपारि मुंनि आपकामिं अफिसियेल बड' मिउजिक भिडिअआ थाबैनो 7 डिसेम्बर खालिनो रिलिज जागोन। नोंथांमोना बयबो नेनानै थाथ'दो लोगोफोर आरो बे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअ आसा खालामो जोबोद मोजां जागोन आरो नोंथांमोनाबो बयबो अनसायगोन। लोगोसे नै दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।